जिब्रै नं सिरांदुवार ब्लकनि बानजायनायाव VCDC थाखोनि जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। बड'लेण्ड रायजोनि बिखायाव ड्रिब्लिंनि जादु जागोन रंजानाय जंगल। हाबाफारियाव बेखेवगिरि महरै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवनानै होनायजों दिनैनि जोबथा बादायलायनायाव टुक्राझार VCDC आरो रनिखाता VCDCनि गेजेराव गेलेनानै रनिखाता VCDCआ गरथाम गरब्रैनि फारागथियाव चेम्पियन जायो। जोंनि गोग्गानाय जोंनि बड'लेण्ड रायजोनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ मासियाव जायगा होनायजों लोगोसे आथिखालनि बादायलु मुगायाव मुलुगनि बिखायाव लाइमोनफोरखौ दावगाहोनो थाखाय आथिखाल खुंथाय सरकारनि बानजायनायाव खुंनाय बड'लेण्ड CM कापखौ दिनै बड'लेण्ड CM कापखौ नास्रायबिलनि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंनाय जादों। मुलुगनां ड्राग्स बेरेखा सान बे ड्राग्स बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि BTR सरकारा बड'लेण्ड CEM फुटबल काप 2025 खौ जागायनायजों लोगोसे 22 तारिखनिफ्राय थांनाय 22 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै TCLCC लेभेलाव फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेलाखौ दिनैनि बे एन्टि ड्राग्स डेआवहाय लाफानाया जोंनि थाखाय गौरबनि खोथा। मानोना जोंनि बर' फिसाफोरजों लोगोसे BTCनि गासैबो जाति जनगोष्ठीनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला देरफुनाय आरो इयुन जोलैखौ जोङो गाहाम लामाजों दैदेनलांनायनि बिथिंजों बा थांखिजों जोंनि सरकारा एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय जाय फुटबल टुर्नामेन्टखौ लादों बियो सोलेर बिथिङाव आत्मिक बिथिङाव आरो जोंनि जा मेलेमनि बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो गोख्रों बानायनो हानायनि राफोद बानायनो हानायनि बिथांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों आरो एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय जोंनि समाजखौ इयुन जेनेरेसनखौ जों माबोरै उद्धार खालामनो हायो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जेन जोङो बेनिफ्राय उद्धार जानानै जोङो सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हायो, हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जोङो हेफाजाब होनो हायो, बेनो जोंनि मेन उद्देश्य। सार नाथाय जों नुनो मोनो आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स बायदि बायदि निसा बुस्थु बाहायनानै गारि एक्सिडेन्ट जानानै दासम थैनायखौ जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों। ओरैनो सरासनस्रायै ड्राग्सनि जा इम्पेक्ट बेयो मुलुगनां हादोरावनो सोलिगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेयो सफैनाया बारा गोबाव जायाखै, 10-15 बोसोरसोल' जादों। बे दुखुनांथाव। अब्लाबो जों हानायमानि ड्राग्सनिफ्राय मुक्त खालामनो जोंनि हारिनि जोलैफोरखौ जों BTCनि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ उद्धार खालामनो जोंबा बायख'नो जों नाजागासिनो दङ आरो बिराद सोलो लानानै बिराद हाबाफारि लानानै बेफोरखौ जोङो सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे मुक्त खालामनायनि हाबाफारिखौ मावदों आरो नैबे जोंनि जा फुटबल टुर्नामेन्ट हाबाफारि बड'लेण्ड CEM काप बेबो बेनिनो मोनसे बाहागो। सार VCDC लेभेलनिफ्राय जागायनानै बबे लेभेलसिम बे हाबाफोरखौ खुंगोन आरो बै बिथांमोन टिमखौ मा खालामगोन? VCDC लेभेलनिफ्राय माबानानै जोङो TCLCC लेभेल, बेनि उनावहाय जोंना समष्टि लेभेलनि उनाव जोङो काउन्सिल लेभेलनि मोनसे जों खेला होगोन आरो बेनिफ्रायनो जोंनि BTCनि फुटबल जोनो गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ हाब्रुनिफ्राय बा गामिनिफ्राय बोखांनानै जोङो माबोरै गोजौ थाखोआव लांनो हायो बे बेब'स्थाखौ जों लानाय जादों।